खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं कच राजबंशी BPF सेलनि आफादगिरि दिपांकर राजबंशीया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो UPPL दोलोनि सायाव गोख्रों बिजाथि फोरमायदों। मख'नो गोनांदि फैगौ बिसायख'थियाव राजबंशी माहारिया BPF दोलोखौ मदद खालामनायनि खोथा फोरमायदों। मैया क'क्राझार सोहोराव थानाय BPFनि गाहाय मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों कच राजबंशी BPF सेलनि आफादगिरि दिपांकर राजबंशीया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो UPPL दोलोनि सायाव गोख्रों बिजाथि फोरमायदों। नैथि रादाबाव दं दावहारु गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ 25 लाख रां होनो फोसावबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि मुंखौ गोसारहोनो आरो खामानि मावनायाव हेफाजाब होनो थाखाय बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ मैया थैनाय सानाव दावहारु गारलाबाथा बसुमतारी पाब्लिक चेरिटेबल ट्रास्टनो बिटिआर सरकारनिफ्राय 25 लाख रां होनो फोसावबाय। मख'नो गोनांदि मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि हाब्रुबारियाव दावहारु गारलाबाथा बसुमतारीनि 23थि गोसोखां सान फालिनायाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' लोगोसे MLA लरेन्स इस्लारि बिथांमोनहा बाहागो लायो। थामथि रादाबाव दं बाखनायथाव गोनां बयबो सांग्रां जा सिनाय मोनै सुबुंनिफ्राय बारग'नो। थिग बे समावनो सासे उन्दै 15 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ सिनाय मोनै सुबुंफोरा लांखारनो नाजानायावनो सासे देरगावनि गबिन्द दास मुंनि सुबुङा गावनि जिउखौ दान होनानै बै उन्दै हिन्जावसाखौ लांखारनो नागिरग्रा फानहैग्रा सुबुंफोरनिफ्राय नारा नाथा जाना सिख'ना उन्दै हिन्जावसाखौ मोननो हायो। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा गावनि साहसजों बे उन्दै हिन्जावसाखौ लांखारग्राफोरनिफ्राय रैखा खालामनो हायो। जाथाय जानायखौ मिथिना गुवाहाटी पुलिस बिफाना थांनानै बे हिन्जावसाखौ गबिन्द दास मुंनि सुबुङा गुवाहाटी पुलिसनो गथायो। नाथाय बिथांनि साहस आरो बुद्धिखौ नुना बिथां गबिन्द दासनो गुवाहाटी पुलिस बिफाननि गाहाय बिबानगिरिया बिथांनो बान्था महरै गबिन्द दासनो 5,000 रांखौ गथायो। ब्रैथि रादाबाव दं 50,000 बेसेननि सनानि मालाखौ सिख'नानै लांदों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों दाखालि बुधबारखालि गुवाहाटीनि नयनपुर ओनसोलाव सासे आइजोआ गावनि दखानखौ साखोन सिखोन खालामबाय थानाय समावनो सासे सिखावा बेनि गोदोनानि सनानि मालाखौ सिख'नानै लांदों। आइजोआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बे सनानि मालानि बेसेना 50,000 बेसेननिमोन। बे जाथाय जानायनि उनावनो सनानि माला सिख'जानाय आइजोआ दिसपुर पुलिस थानायाव FIR होदों आरो पुलिसफोरा दायनिगिरिखौ हमनो थाखाय नाजागासिनो दं होनना खौरां मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।